आसाम आयेन आफादाव नोंथाङा बुंथिगिरि जानायनि उनावहाय बर' रावखौ बाहायहोनायनि बिथिङाव गोबां राहा लानाय नुदों। नाथाय बिटिसि काउन्सिलावहाय बेबायदि नुवाखै। जुदियाव माने बर'फ्रा सोमावसारनायनि गेजेरजों मोनदोंब्लाबो बाहाय बर' रावखौ मोजाङै बाहायफुंनो हायै लिरनायानो जा बा ओरैनो माबा बाहायनायावनो जा माबाफोर जेंना दं नामा? नङा, आं बेखौनो होनदों। जेंनाया जाहैबाय जोंनि माखासे बानायनानै लानो गोनां दं। बेखौ सेन्ट्रेलाबो खालामा, एसेम्ब्लियाबो खालामा। जों बड'लेण्डआ गावसो खालामना लानांगोन। दा आं होनदों जे आसाम आयेन आफादा दिनै बर' रावखौ जोङो ट्रेन्सलेटरल' नङा इन्टारप्रेटरसिम जों लांबाय आरो गासिबो प्रसिडिंआ बर' रावआव दा ओंखारबाय थासिगोन। गासिखौबो जों बर'आव खालामबाय। नाथाय आं होनबाय थादों मा, बड'लेण्डनि एसेम्ब्लिनो दासिमबो फुरा गोहोखौनो होनाय जायाखै जोंनि गभर्नमेन्टआनो, बड'लेण्डनि गभर्नमेन्टआनो। दा बेखौ जेब्लासिम फुरा गोहो होआ आरो बड'लेण्डनि एसेम्ब्लिया फुरा गोहोखौ मोनाब्ला बेवहाय एसेम्ब्लियाव माखासे खामानिखौ मावफुंनो थाखाय थांखि लानायाव गोब्राब। दा बेवहाय बर'नि राव सोलायनाय, ट्रेन्सलेटर बायदिसिना पस्ट क्रिएसन खालामनांगोन आरो पस्ट क्रिएसन खालामनांगौबा पस्टखौ प्रप'जाल हरनो हानाय गोहोखौ मोननांगोन। फाइनान्सियेल गोहो माखासे मोननांगोन, थाखा फैसा बेफोरखौ लानानै बिसोरो कन्ट्राक्चुवेलाव लानानैब्लाबो बर' रावनि खामानि मावनो माखासे स्टाफ बानायनांगोन। आं आसाम एसेम्ब्लियाव माने खमावबाबो मा होनो 8-10 मानसिफोरखौ आरोखि गोरों बासिनानै आङो कन्ट्राक्चुवेलाव दरमा होदों आसाम एसेम्ब्लिनिफ्राय। कन्ट्राक्चुवेलाव दरमा होनानै आङो एसे स्पिकार जाखांनायनि उनावनो आङो बर' रावखौ माने खामानि मावहोदों आरो। खिन्थु आसाम एसेम्ब्लिया पुर्नांग मोनसे गोहो, आबुं गोहो थानायखायसो आसाम सरकारा बा जोंनि संबिजिदा जेखौ होदों बेबायदि जोंनो मावफुंनो होनायखायसो आसाम आयेन आफादाव आं बेफोरखौ मावनो हादों। आरो दा बड'लेण्ड सरकाराव ओंखायनो आं होनबाय थादों जे बड'लेण्डनि आयेन आफादखौ जोङो गोहोगोरा खालामनांगौ। आयेन आफाद थाब्लासो बियो रायजो बायदि जायो। आरो ओंखायनो दस्रा काउन्सिला आयेन आफाद गैया, जोंनि बड'लेण्डआल' आयेन आफाद दं। ओंखायनो बड'लेण्डनि आयेन आफादखौ जों गोहोगोरा खालामनो हायाब्ला बड'लेण्ड सरकारा गोहोगोरा जानो हाया। मानो? सरकारा गासिबो खामानि मावनायनि जेफोर थांखि, बे थांखिखौ आयेन आफादाव पास खालामब्लासो बे खामानिखौ मावनो हायो। दा आयेन नांजोबगौ। दा नोङो मोनसे दाख्लै जादों जे एक्साइजआव जौ बथलाव माने माखासे टेक्स दाख्लै इम्प'ज खालामदोंमोन। अदेबानि जोंनि संबिजिदाव जायखिजाया जुदि टेक्स लानांगौब्ला, माबा मोनसे रेभिनिउ लानांगौबा, खाजोना लानांगौब्ला, अब्ला बेखौ गिबियावनो आयेन महर होग्रोनांगोन आरो आयेन महर होखांबासो नोङो टेक्सखौ इम्प'ज खालामनो हागोन। माने टेक्स खांनायनि थाखाय नोङो बेखौ माने मा होनो मानसिखौ नारसिननो हागोन आरो मा, आयेन गैयाबा खालामनो हाया। दा बड'लेण्डआ बेखौ आयेन लायालासिनो ओरैनो एक्साइज डिपार्टमेन्टआ माने नटिस जारि खालामो। दा बे संबिजित हिसाबै नों खुनु बेबायदि बिटिसि सरकारा टेक्स कालेक्सन खालामनो हाया। जुदि टेक्स कालेक्सन खालामनांगौबा रुल नांगोन। पन्सायतआबो जुदि कालेक्सन खालामो बेयाव पिएनआरडि डिपार्टमेन्टआ रुल मोनसे लाबोनांगोन आरो रुल लाबोआबा पन्सायतआबो खालामनो हाया। ओंखायनो बड'लेण्डआव बे खालामनो हायाखिसै। बेखौ मानो हायाखिसै? एसेम्ब्लियाव अफिसार गैया नालाय बे बाथ्राफोरखौ सावरायनाय जायाखै, एसेम्ब्लिनि अफिसारफ्रा फोरमायनाय जायाखै आरो एसेम्ब्लिनाव सोंनांगौ होननानैबो बड'लेण्ड सरकारनि एक्साइज डिपार्टमेन्टआ बेखौ सानाखै। ओंखायनो बेखौ नोङो दिनै थांखि लादोंमोनब्लाबो बेखौ मोजाङै मावफुंनो हानाय जायाखै। ओंखायनो आं बुंनाया गासिबो खामानिखौ मावनो हायो, अदेबानि जोंहानो दं बेखौ मावनांगौ। बेयाव सेन्ट्रेलनि पारमिसन नाङा, स्टेट गभर्नमेन्टनि पारमिसन नाङा। बेवहाय बिटिसि सरकारा जों गावनो हायो। नाथाय गाव जेब्लासिम खालामा अब्लासिम मालायाथ' मा खालामफैनो? ओंखायनो जों बेफोरखौ गोसो होनांगौ। जों सोमावसारनायाव जोंना मामोन जों बेफोरखौ लानांगौ। दिनै जोंहा हारिमुनि आफाद दं, कालचार डिपार्टमेन्ट। दिनै जोंहा सिनेमा आरो थियेटारनि डिपार्टमेन्ट दं। जोंहा दिनै लेंगुवेजनि डिपार्टमेन्ट दं। माने हारिनि थाखाय जुदि खामानि मावथारनोब्ला अब्ला बे डिपार्टमेन्टनि दारै नों पलिसि लानानै मावोब्लासो बर'फ्रा हारिनि थामोनथा रैखाथि आरो बर'नि राव हारिमु थुनलाइ बेफोरनि थाखाय जिथु सोमावसारदोंमोन आरो मानसिया दिनैहाय गावनि जिउखौबो बाउसोमदोंमोन, बे दिनै मोगथां महर मोनगोन।
गोरोबथाखौ लानानै सेन्ट्रेल आरो स्टेट सरकारखौ नायबाय थाबाथ' जाया जोंनो होनाय डिपार्टमेन्टनि गेजेरजों बर'नि राव हारिमुखौ जोङो गोजोर खालामनो थाखाय जोङो माने जौगाखांहोनो थाखाय 1000 कोटी रां 800 कोटी रां बे कोटी रांनिफ्राय बै डिपार्टमेन्टफ्राव फैसा होनानै जों पलिसि लानानै खामानि मावोब्लानोथ' जोंनि बर'फोरनि सोमावसारनायनि फिथाइखौ जों मोनगोन गतिके सरकाराथ' होबाय जोङो दिनै बेफोरनि थाखाय बिदोंमोन नाथाय जोंनो ओनसोल गुबुन गुबुन हारि माहारिखौ लानानै एलेकाखौनो सलायनायनि गोहोखौ जोंनो होदों ओंखायनो सलायनायनि थाखाय जों गावनो माखासे फर्मुलाखौ जों दिहुननांगोन बोरैब्ला जोंनि जेंनाफोरखौ जोङो सुफुंनो हायो ओंखायनो बेखौ जुदि जोङो गोसो होयोब्ला आं सानो गासैबो बर'फोरनि लुबैनाय हास्थायनाया जाफुंगोन बे पार्टिजों खोथा गैया मानसि हिसाबै साफ्रोमबो राजनितिगिरिफ्रा बेबायदि माने सानस्रिजों थांनांगोन जे बर' गोरोबथायाव मा मा दंमोन बेखौ जोङो गासिखौबो मावफुंनांगौ आरो मावफुङोब्ला आं सानो 5 बोसोर नाङा 1 बोसोरावनो गासिखौबो मावफुंनांगौ